2, 3, 4. Zambara, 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 Zambara. Anja anja naubadan, hari kaminazadan. Anja anja naubadan, hari kaminazadan. Zambara, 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 Zambara. Tahap kulit kerja hari kaminazadan. Ini dazadan bimani takai. Tahap kulit kerja hari kaminazadan. Ini dazadan bimani takai. Zambara, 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 Zambara. लोगोफोर बयनो गारिया सफैबाय थोदोफोर मानसिफ्राबो कफानो लिरनाया जेब्लाबो फेलें जाया होननानै बिदिनो हरखाब रबीन्द्र भवनाव मोसानो बादायलायनो थांनाय मनजुमनि हानजानि गारिया हरखाब लामा गेजेराव एक्सिडेन्ट जाबाय नाथाय खाफाला मोजां मनजुनि हानजाया एक्सिडेन्टआव रावबो जेबो जायाखिसै नाथाय बे बाथ्राखौनो सोरहा खोनानानै उल्था सोरसारनानै गाज्रिखौ गोबाना लाबाय आरो मानसि गियान गैयै बायदि हालाय हाफाय दाहा दिखारजों गाबनो हमबाय मनजु मनजु नों मानो बिदि खालामखो मनजु नों मानो बिदि खालामखो हे गोसो नों मानो जोंनि मोजां मोनलायनायखौ अबथिरा सिलिंखार खालाममारखो गोसो मानो गोसो मानो हे दंफां लाइफां हे दाउमा दाउसा हे बिमा गंगा नोंसोर इसेबां गथ' बिखा मनजु मनजु मनजु
Munjo, serang mana bidi mohon laku. Nazam ni ekstrik orang ko mana na? Bapa mencerah tiada. Munjo, nang mesti kemari mau. Tha, bayi bayi thana, bima gongga ko kholok na pergi bithang. Zana go bima gongga. Sami ni mazang boleh dan sakit zana ni. Nang sini duku kuno na berban berban bagai. Tha munjo, nang kebau dah kalau. Sakit ada. Bima gongga, nang nujuku kau. Isi naik hormat bima, kami serang kau. Piding nana hormat bima, kami serang kau. Piding nana hormat. Sagan bisa, nang seni duku kau. Mancinaनै मोनदों बियो नोंसोरनि एक्सिडेन्टनि गाज्रि खौरांखौ मोननानै दुखुजोंनो गावनि मानसि गियानखौ खोमानानै लाबाय। नों दुखु दाखालामसै फिसा, नों सोरांखौ फिन फिदिंनानै मोनफिनगोन। नों बै बोहैबाय थानाय दैमानि दैखौ आखाइजों लांनानै बिनि मोदोमाव सारना होब्लानो सोराङा फिन मानसि गियान मोनफिनगोन। नों गोबाव दाखालामसै फिसा, थाबैनो दैखौ लांनानै बिनि मोदोमाव सारनानै हैथां। थां फिसा, थां। जागोन बिमा। Munjo, nang थांनानै दं munjo, nang थांनानै दं. Anglo nang serang, angni गासै लोगोफोरानो गारि एक्सिडेन्टआव रावबो जेबो जायाखै। Munjo, आं नोंसोरखौ नंखायनो जाबाय सोरां। जों बेफोरखौ
उनावबो सावरायबाय थानो हासिगौ लोगोफोर जों दानिया सोरां आरो मन्जनि मोजांनि थाखाय जोंनि खौसेथिनि थाखाय खौसे रंजानि मोसानायनि अराय सान जोंनानै थाथों सोरां मन्जुआ बर' हारिनि गेजेराव बर' हारिमु जानानै थांनानै थाथों जोंनानै थाथों सुबुंनि खुगा खुगा रिंखांबाय थाथों आरोबाव सोरां मन्जु आरो सोरां मन्जु दावगाबाय देरहाबाय देरहाथारबाय दावगाबाय देरहाबाय देरहाथारबाय बुहुमनि बयजोंबो सिनाय जाबाय बुहुमनि बयजोंबो गनाय जाबाय बुहुमनि बयजोंबो सिनाय जाबाय बुहुमनि बयजोंबो गनाय जाबाय दावगाबाय दावगालांबाय देरहाबाय देरहाथारबाय दावगाबाय दावगालांबाय देरहाबाय देरहाथारबाय दुखु दाहाफोरखौ नेवसिनानै थांना थाबाय दिनै जोंना थाबाय सारन्थाइ बारहुंखा नेवसिनानै सिबिबाय दिनै हारिमुजों सोरां मन्जु सोरां मन्जु सोरां मन्जु सोरां मन्जु दावगाबाय दावगालांबाय देरहाबाय देरहाथारबाय दावगाबाय देरहाबाय देरहाथारबाय बुहुमनि बयजोंबो सिनाय जाबाय बुहुमनि बयजोंबो गनाय जाबाय बुहुमनि बयजोंबो सिनाय जाबाय बुहुमनि बयजोंबो गनाय जाबाय सोरां मन्जु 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 सोरां